Hey guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय। दा जोङो दंफैयो मालिन थानलिकाबालि मन्दिराव मेला नायनो फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। मालिन थानलिकाबालि मन्दिराव जोङो मेला नायनो फैदों। बोसोरे मेला जाबाय थायो बेयाव, नाथाय बोसोरनै जाबाय मेला जायैया, मानोना कर'नानि थाखाय मेला खुंनो हायाखैमोन। बेनिखायनो जोङो बे एबारनि 2022आव मेला खुंनायखौ नायनो फैबाय आरो। मेलाया बिराद गिदिर जादों। मा लाबोदों गथ'फोरनि थाखाय बिराद मोजां जादों आरो गाखोनो थाखाय। नै गोजौनिफ्राय गाखोदो ओमफ्राय दुद्रुबोदो। बिराद इन्टारेस्ट। आं बिराद गाखोनोसो लुबैथारदोंमोन गथ' जानायमोनबा। उन्दै गथ' जानायमोनबा आङो गाखोनानै गेलेबाय थागौमोन। बिराद मोजां मोनदों माने नायनानैनो माने बिराद। आरो नैबे साइडथिं जाहैबाय देलायग्रा, बिदिनो आसान सना रुपा बिराद मोजां। ओमफ्राय नैबेथिंजा जाबाय बेंक, माने पिस्तलजों गावनाय आरो निसाना लागायनांगौ आरो। गेलेनो लुबैदोंमोन आङो, गावनो लुबैदोंमोन, बाट गेलेनाय जादियासै। जायगाखौनो नायथिंग्रोनानै गेलेगोन सानदोंमोन, थेवबाबो गेलेनो उनाव बावगारबाय माने। नैबेथिंजा गथ'फोरा दैयाव गारि सालायनाय, नाव जावनाय होनगोन बेखौ। ओंखायनो जि सालायदो। आं गथ' जानायमोनबा बिसोरबायदि बिराद गेलेगौमोन। बिराद उन्दै समखौ बिराद गोसोखाङो, माने बिराद गेलेनो लुगैयो दाबो। बिराद गोसोखांनानै बिराद दुखु मोनो माने। उन्दै टाइमाव बेसे गोजोन, बेसे रंजा बाजा। आरो नैबेथिंजा बाइक दङ, ओमफ्राय मा गारि बिदि गथ'फोरा नै गेलेगासिनो। इथिंजायबो आरो इथिंजायबो। बबेथिंजा माखौ नायनो आरो। गाखोनाया गाखोदो, नायनाया नायदो, जोबनो गैयि। नैबेथिंजायबो मानसियानो मानसिखा माने। बिराद गिदिर जायोना मेलाया बेयो, नाथाय बे बोसोराव एसे फिसा जादों, सिगांनि बायदि जाद्रायाखै आरोना। थेवबाबो बिराद गिदिरानो जादों। नोंथांमोना आंनि उन फैफाबाय था, आं गासैखौबो देखायलांगोन। दखान मा होदों बा मा फानदों गासैखौबो देखायलांनाय जागोन। नोंथांमोना आंनि उन फैफाबाय था। नैबे जाहैबाय जादु खेलानो। ओमफ्राय इथिंजाय बिदिनो मा
salah ओमफ्राय थिंजा नै ससमा फानदों ओमफ्राय बै बेलुन सेलुन ड्रेस नायबाय लंपेन्टफोर नायबाय माने मोजां मोनबाथाय लागोन सानदोंमोन ओमफ्राय बारा मोजां नुयैखाय लानाय जादियासै आयु जानो लुबैनानै ओरैबायदि गोथाव हांनानै दोनदों मोदोमफ्रुलायनाय सेरजों थांबानो माने ओरैबायदि मोदोमखायो माने गोथावनो सिख्लाया जा साफाखायो आं बिदि जानाय मोनबा हाय ओमफ्राय नैबिथिंजा एसे फंबायनि थाखाय गस्ला नायदोंमोन ओमफ्राय फंबायनि थाखाय पसन्द जायैनि थाखाय लानाय जादियासै रानी को आज गौरी पूजन के लिए तैयार करके लेके जाओ पूजा करने के लिए जोङो दसे नाटक नायबाय नाटक नायनानै ओमफ्राय बिदिनो आरो बेरायफिनलायबाय जायगाखौथ' नुजोबखायाखै नालाय जोङो बेरायजोबनाय जायाखै नालाय बेनिखायनो जोङो दसे ओरैनो नाटक नायनानै ओमफ्राय जोङो बेरायफिननाय जाबाय आरो बेरायनानै ओमफ्राय बिदिनो गस्ला बिदिनो गांसे गांनै लाबाय गावबा गावनि थाखाय थाबायनानै आथिङा बिराद सादों हिल गाननायजों लोगोसे आथिङा बिराद सादों आथिङानो बुहां बुहां सादों थेवबाबो माने थाबायनायखाय गारा माने जायगा नायनायखाय गारा नैबे साइडथिंजा बिबार फुलि फानदों आं लानाय जादियासै मानसिफोरा लादों मोजां मोजां फानदोंमोन बिबारा नाथाय गोजाननि थाखाय लानाय जादियासै आरो बेगफोरा बिराद मोजां नै फुथुलाफोराबो टपि दङ बिराद मोजां मोजां फानफैदों बाट फैसानि एसे प्रब्लेम नालाय गासैखौबोथ' लानो हाजोबा नालाय बेनि थाखायनो लानाय जादियासै ओरैनो नांगौ नांगौखिनिखौ लानाय जाबाय आरो नोंथांमोना बारा बरिं मोननाङा आंनि भिडिअखौ एसे नायलांबाय थादो जोबजासिम आं बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन बरिंल' नांनाङा दै लोगोफोर बिथिंजा बिबारा बिराद मोजां मोजां बिबार दङ ओमफ्राय बिथिंजा नैबेयो जाहैबाय हाबायाव गिफ्ट होनाय जेन'बा हाबायाव बै जुमाय लोंग्रा काप बेफोरखौ होया दालाय बिनि आरो नैबे दाउफोरा दंफांजों बानायनाय बिराद दाम गोसा गोसाखौ माने 2500 ओमफ्राय 3000 4000नि दं आरोना ओमफ्राय जोंथ' नबाव फैसाखौथ' जों इमान दाम गोसासिम लांखायाखै नालाय बेनि थाखायनो जोङो लायाखै आरो वाव बिउटिफुल बिबार सोरबा आंनो बायनानै होनोबा लाबो आं बिराद मोजां मोनो बिबारखौ जोबोद समायना समायना
मोसानाय नायखांबाय नायखांनानै नैबे केकखौ जाबाय ओंखाम उखैबाय नालाय ओमफ्राय लास्ट जाबाय आरो केक जाखांनानै थांनो सम जाबाय नालाय फैसिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम बाय बाय